माइ बिता खादो माइ बजा खादो माइ बिता खादो माइ बजानो जोंहा माइ बजा खादों नै जोंहा माइ बजा खादो माइ ओमफ्राय बिथिं नङा आरो फैबाय थागोन न' माइ हागासिनो डेन्जार नै माइ हादो गुमा हमग्राफ्रा नै गुमा हमदो नै लाइन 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 नै माइ हाना गुमा हमग्राफोरा र' गुमाया होरखि नै माइ हागासिनो लोगोफोर मेसिनजोंनो हाबाय आरोना माइखौ नायदो बेखिनियानो जि समायना दुब्लि फोथाराव नै ओइ नोंबो गुमा हमदो हरो नोंनियालाय सबहाबो काम जादो जे न खेति सबहाबो मावनाय टाइमाव सबहाबो मावनाय आदैनो बुथुमनाय नै बिथिं सासे आरो बुथुमो नै मादि मेसिनजों हाना गालांनायखौ बेबायदि बुथुम बिथा खादो ना नै बुथुमग्राया थायो खाग्राबो थायो नायदो जाय रोङा सोलोंला दै औ जाय माइ बिथा खानो रोङा नै बिथिं नायनानै सोलोंना ला सिगाङाव नै गथायग्रोना लानांगौ ओमफ्राय दा बेखौ दिरुं बानायगोन नै नायदो एसे बरिया बनायगोन दा नै फागा बनायदो नै फागाजों दा बिथाखौ खागोन नै जोंनिया गासैबो हिनजाव माहारियानो आखा फाखाहाय नै बिदिनो खानोसै दा मावनाय दांनाय गायनाय फुनाय हानाय बिथा खानाय नै खाबाय नै नायदो जाबायानो नै बरिया आरो बेथिं नै सासेयाबो खागासिनो दङ बरिया माइयाबो मोजां जादोंनो देग्लाय बिराद नैलाय जाबायानो ना गथाय लाबाय बिथिं खाबाय सान्दुंआबो जि गोसा बापरे बिदि खायो माइ बिथाखौ बिदि खायो माइ आयै सना माइ हानायाव जानो थाखाय माइ बिथा खादों ना नै भाजि एवगासिनो दं भाजि संगासिनो दङ बेदर भाजा बेदर आयै अराव संदो जि गोथावनो नै लकेल ना लकेल न'नि फुख्रिनि ना नै लोगोफोर गोथाव जाहोनोसै माइ हाग्राफोरखौ माइ बिथा हाग्राफोरखौ नोंसोरखौ फेमास खालामनांगोन ना आं सब वर्ल्ड रेकर्ड वर्ल्ड फेमास खालामनांगोन मा फैना थाफैगौ नों बारा मेङाखै नों दासो फैदोलाय होन बाजेरान हायना हो बरियाहै रानना हो नलबा आंसो रानना होगोन दा फाटाफाटि असामार आं रानना होगोन आं दा बाराद्राय बा फाटाफाटि
ओइ राननाय सोलोंनो खानायाखै ओइ बरिया बरिया न मा रावबो राना गाय गायना ला जाय जेने गायना ला लाइनाव ज'आबा मोनजाया अ बिदि जल्दी जाफाय बेयावनो जाफाय फाटाफाटि बाहागो गोमागोन दा नै मालाय मटरखौ होनानै मादिबा जाना थाखारबाय आ बे जाया आन्दाय ना आन्दाय थल'खौबो रोङो माने बे खर' मोनसे गेजेर मोनसे होनायखाय रोंदो आरो बयलार जाया ना जा मटरा बिदिनो थाबायसैलाय मा मटरालाय मटर गारि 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 ओइ ओइ फानलुखौ बाथिन देयासै सामब्राम फुरजु ना देया गोथाव जागौमोन ना देनायबा न'